गेलेग्रा फोथाराव हाबफैनानै बरायनाय हाबाफारिखौ आब्रुथियै आरो सोद्रोमथियै जेन जाफुंसार होनायाव मदद आरो हेफाजाब होयो। दिनैनि मिटिंआव आं 1 नम्बर गेलेग्रा जोलै सेना खन्दनिफ्राय नुजाथिफैनो हादों आरो बे मिटिंआ दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ बेखिनिया बिटिआरआव हाबगोन होननायखाय दा बे मिटिंआव जिबायदि बुंफुंदों बे बुंनाय बायदियै जाफुंगोन होननानै आं आसा खालामो आरो आंल' नङा गासै रायजोआनो आसा खालामो। जों दा गोदोनिफ्राय माने बिटिसिआव हाबासै दा बिटिआरआव हाबनानै जों गावखौनो जोबोर गोजोननाय मोन्दों। गासैबो रायजो राजाया बेखौनो हास्थायदों, जाबायदि हास्थायदों बेखौनो जों दा मोनफुंदों। जोंहा जोबोर गोजोननाय दङ। गासैबो जोंनि बर' हारिया बेखौनो नाजागासिनो दङमोन। दा बिदिनो जों जोबोर गोजोननाय थाबाय गासैनि सायावबो। बेनो जोंनि हास्थायनायमोन। दा जों जोबोर गोजोननाय मोनबाय। बेनो जोंनि बुंनो गोनाङा। जोंनि ओनसोलाव गोबां केन्सार स्कुलफोर दङ, बेफोरखौबो जों जाजानो लुबैदों आरो हा मियादि पाट्टा गैया, बेफोरखौ जों जानायखौ हास्थायो आरो पन्सायत बायदिसिना जोंहा जेबो पन्सायत गैया, जों बेफोरखौ जानायखौ जों गोबां हास्थायो। जोंहा मानो होनोब्ला अफिसफोराव बायदिसिना अबेबा थांबा पन्सायत गैयिनि थाखाय जों गोबां दावगानो हायाखै। बेनि थाखायनो जोङो पन्सायत जानायफोरखौ हास्थायो, हाफोरखौ मियादि पाट्टा जानायखौ लुबैयो। गासैबो रायजो राजाया दिनै गोबां गोलैसोनानै दङ हानि थाखाय, ओंखायनो जों माने मियादि पाट्टा जालांनायखौ जों हास्थायो। सनितपुर जिल्लानिफ्राय कैलाजुलि आन्सलिकनिफ्राय जों बेखौनो हास्थायो, इउ पि पि एल नि प्रमद सार बिथांखौनो जों देरहाजानायखौ जों हास्थायो। दिनैनि बे बिटिआर सुक्तिजों
दाफानाय कमिसन बे कमिसनाव सोद्रोमा हिसाबै मोननाय बिथांखौ बरायनाय बे हाबाफारिखौ सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफादा जोंनि बे माइनावस्रियाव लानानै फैदों आरो बिथांखौ जोङो गोजोननाय मोननानै बरायदों आरो बयबो बे हालामनि रायजो राजाफोरा गोजोननाय मोनदों। थांनाय सुक्तिफोराव जोंनि बे सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्लाया थालांदों। थांनाय बिटिआर सक्ति बे बिटिआर सक्तिया जालांदोंमोन। दा दिनैहाय बे बिटिआरआव सनितपुर आरो बिश्वनाथखौ सोफानो थाखाय बे कमिसनखौ दानानै होबाय। दा बे कमिसननि दारैनो जोंनि बे बिश्वनाथ आरो सनितपुरा बिटिआरआव हाबथारनांगौ। आं बेखौनो माइनावस्रि प्राइमारिनि बर' थुनलाइ आफादनि जानानै आं बुङो। जेरैखि जाया जोंनि बे सनितपुर आरो बिश्वनाथआ बिटिआरआव हाबथारनांगौ। कमिसननि दारै बेखौ मावफुंनानै होनांगोन आरो। बेवहाय दिनैहाय जोंनि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि सानखालि जितु बिटिआर गोरोबथानि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्ट आरो एनडिएफबिनि मोनब्रै आफाद आरो दुलाराय फरायसा आफादनि गेजेराव जानाय जा बर' गोजोन गोरोबथा रादाय, बे रादायनि सोमोन्दै बै रादाय थानाय बायदियै 3.1 एबा 3.1 दफायाव थानाय बिटिआर गोरोबथानि सिङाव थानाय जे बिटिआर एबा बिटिएडिनि बायजोआव थानाय बर'फोरनि गासै थामोनथा गासै बिथिंनिफ्राय जोंनो मोननांगौ जायफोर जोंनि मोनथायफोर दं, जेरै हा हुनि मोनथाय, फरायसालि प्रभिन्सियेलाइज जानाय मोनथाय आरो बिदिनो ओनसोलारि जौगाथाय आरो गासै बिथिंनिफ्राय जेरै धोरोम, आसार खान्थि, हारिमु, राव, थुनलाइ गासै बिथिंनिफ्राय जौगानो हानाय बे बिथिंफोरनिफ्राय जोङो नैबे गोरोबथानि गेजेरजोंहाय गासै बिथिङाव जोङो मोनजोबनो हागोन आरो मोननायनि जोंहा मिजिं दं। लोगोसेनो जों सानदों मा जे आथिखालाव बावैसोनो जानो गोनां बे कमिसननि जिथु बिटिएडि एबा बिटिआरनि इलेक्सना गोबां आगोलनो जानांगौमोन, नाथाय समनि आंखालाव एबा समजों जानाय बे गिलु आरो कर'ना भाइरास एबा कभिड-19 बे बेरामनि थाखाय हयथ' बियो समजों लोगोसे बे इलेक्सनखौहाय एबा बे बिसायख'थिखौ खुंनो हानाय जायाखिसै। दा जों मिथिनाय बायदिब्ला जे बे बिसायख'थिया बावैनो जानो थांगासिनो दं आरो बे बावैनो जानो थांगासिनो थानाय बिसायख'थियावहाय जे जोङो जोंनि बिटिआर एबा बड'लेण्डआव थानाय जायखिनि गोजाम आफाद बर'निनो बिथांमोनाबो जायखौनाखि जोङो बिपिएफ होनना बुंदोंमोन, जे बिपिएफआ गमामायै जोंनिनो आंगो जाथिनि मोनसे राजखान्थि आफादब्लाबो जे बिथांमोनहा गाव गावनि असे एबा पार्सनेलि डेभेलप जौगानाय गासै बिथिंखौल' जोङो नुनायाव नोजोर नुदों एबा जोङो बिथांमोननि सायाव बेखौ नोजोर गोलैदों। दा बेनिखायनो बे बिटिआर इलेक्सनाव फैनो गोनां जायफोरनिखि इलेक्सन फैगोन एबा बेवहाय दाजानाय दा आथिखाल नङा, बियो आगोलावबो दंखायो, नाथाय आथिखालाव गोबां गोहो जेरैहाय हारि, धोरोम, राव, जाति रावबो सायख'वालासिनो बे दानि गोदान राजखान्थि गोहोनि जौगाखांनाय जायखौनाखि जों इउपिपिएल होनना बुंदों, बिथां प्रमद बर' दैदेननाय बे आफादखौनो जे बिटिआरनि अनगायैबो जोङो बिटिआरनि बायजोआव थाथ'नाय एबा जोङो बिटिआरावनो जाबाय, नाथाय बिथांनि दैदेननायखौनो जों आसा खालामनानै जे बिथाङा मोजाङै मोजां गासै बिथिंनिफ्राय जौगानाय लाबोनो हागोन बेखौ जोङो मिजिंथिबाय आरो जोङो गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननो बोर सारस्रिहरनाय थाबाय। दायो जों आसा खालामदों जे बिथां आगु फरायसानि आफादगिरि, बारग'आ फरायसानि आफादगिरि बिथां दैदेननाय इउपिपिएलखौनो जोंनि बर' रायजोफ्रा एबा गोबां गुबुन रायजो राजाफ्राबो बिथांखौनो भट होनानै गोबां बिबाङावहाय देरहासार खालामनानै बिटिआरनि सोलाय सोल' एबा बिटिआरनि जौगानायखौ लाबोनो हानायखौ जोङो दिनै आसा खालामबाय। गिबियावनो खुलुमग्रोनाय थाबाय। आं लकेश्वर ब्रह्म गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि। जोंनि दिनै नैबे बिहुराम बर' गेजेर आरो गोजौ फरायसालियाव जोंनि दिनै सनितपुर जिल्लानि जिहेतु 27 जानुवारियाव बिटिआर सक्तिनि दफा 3.1 गेजेरजों कमिसन दानाया जाफुंबाय। दिनै बे कमिसन दाफुंनायाव जोंहा मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि जयन्त बसुमतारिया बे कमिसननि मावफुं सोद्रोमा महरै बिबान मोनदों। बिनि थाखायनो जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि जयन्त बसुमतारि बिथांखौ
दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों दिनै बिहुराम बर' गोजौ गेजेर फरायसालियाव बिथांखौ आलो गोजोनै गासै रायजो राजाफ्रा बरायनो थामथिम लानाय जादों। लोगोसे दिनै जोंहा जोबोद रंजानाय दिन। दिनै बेसेबांबा गोलाव समनिफ्रायनो बिटिआर आरो बड'लेण्डनि थाखाय रायजो राजाफ्रा आबसुनि दैदेननायावनो गोबां राजा लामा रेल लामा गसंथेनानै बड'लेण्डखौ नागिर दिनै आगानसे आगाननै जोंहा आवगायनायनि थाखाय दिनैनि साना जोंनि बर' जाथिनि थाखाय जोबोद गोसोआव लाखिनो गोनां आरो जारिमिन महरै जानानै थालांसिगोन। आंनि फरायसालिया लकेश्वर ब्रह्म गोजौ फरायसालि। बियो 1992आवनो इस्टाब्लिस जादोंमोन। नाथाय जोंहा आसाम गभर्नमेन्टनि माखासे रुल्स एन्ड नर्म्स राव गोलैयैनि थाखायनो जोंहा बे स्कुला दिनै 8 पारमिसन मोननायनि उनाव जोङो गभर्नमेन्ट माबायाव प्रभिन्सियेलाइज खालामनाय आयेननि गेजेरजों जोंहा गोलैनो थालांनायसै। मानोना बेनि गाहाय जाहोनानो जाहैबाय जोंनि गोबां दिनै सनितपुर जिल्लायानो जा बिश्वनाथ जिल्लायानो जा लेन्डनि प्रब्लेमनि थाखाय दिनै जोङो मालाबा गोबां नाजानायनि जाहोनाव रेन्जारनिफ्राय जोङो माखासे डकुमेन्ट लानानै खामानि मावदों। नाथाय डिएफअनि नांगौ होननायाव जों डिएफअनिफ्राय जेबो डकुमेन्ट मोनैनि जाहोनाव जोंनि बे गासै माखासे सनितपुर जिल्लायाव गासै गं 13 हाइ स्कुल, गं 13 एमइ स्कुल, गं 74 एलपि स्कुला बे हानि प्रब्लेमावनो थालांजोबदों। गोजोन्थों। जोंनि बे बालिपारा सारिदुवार आरो राङापारा हालामा गोबाव समनिफ्रायनो आन्दलन खालामदोंमोन बड'लेण्डआव हाबनो, बिटिएडिआव हाबनो, नाथाय हाबाखै। दा जोंहा मोजां मोनसे खाबु फैबाय। सरकारा कमिसन दानायनि गेजेरजों बे हालामा बिटिआरआव हाबनायनि मोनसे लामा गेवबाय। जों बेनि थाखाय जोबोर गोजोन मोनदों, जोबोर मोजां मोनदों जों। मानो होनब्ला जोंनि बे हालामाव दाबो जेबो बिथिङावनो जौगानो हायाखै। सोलोंथाइ, रांखान्थि बा लामा सामा दालां जेबो गैया, खाबु गैया। बे गोदान मुगानि डिजिटेल मुगाथिं दावगालांबाय थानाय बे बुहुमाव दिनै बर'फ्रा, बे हालामनि बर'फ्रा जे माबायदि गोदोसोनानै दङ जों सानब्लानो जोबोर दुखु नाङो। नाथाय दा जोङो एसेब्लाबो लामा नुहुरदों जोङो बिटिआरआव हाबनो हानायनि। बिटिआरआव हाबनो हायोब्ला बे हालामा सोलोंथाइ, लामा सामा, गुबुन समाजारि बिथिङावबो हारिमुवारि बिथिङावबो गोबां दिगाव दावगालांगोन होननानै जोङो आसा खालामदों। बेनिखायनो जोङो जोबोर गोजोनदों। बे हालामनि गासै रायजो राजाफ्रानो जोबोर खुसि जादों।